हायना बाजार दिहिरानि लटारिनि फिथाइया ओंखारबाय। थांनाय फेब्रुवारि दाननि 13 खालारनिफ्राय 19 खालारसिम जानानै थांनाय बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय दिहिरानि हायना बाजाराव श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिथायखौ सनाथि मायथाइ फालिदोंमोन आरो बेनि उनाव लटारि खेला होनाय जादोंमोन। आरो दिनै बेनिनो लटारि खेलाखौ रायजोनि गेजेराव थोंजों गेलेनाय जायो। मख'नो गोनांदि लटारि खेला गेलेनाया हाउसिंनि गेलेनाय एबा सोरखि फिदिंनायजों रायजोनि गेजेराव फुजा खुंफुं आफादा ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ बिजिरगिरि महरै लेंहरनानै बे लटारि खेला गेलेनायखौ बिजिरनो बिथोन होयो आरो खेलाखौ गेलेनाय जायो। लोगोसेनो बे समायना लटारि खेला गेलेनायाव 20 नं खख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'आ बाहागो लाफायो। फोरमायनो गोनांदि लटारि गेलेनाया राङारि बान्थानिमोन आरो गासै लटारिखौ 3500 खान सेबखांदोंमोन। बे लटारिनिनो बेसेना गांसेयाव 500 रांमोन आरो बेनि गेजेरावनो गासै 8था बान्था दङमोन। खुंफुं आफादनि मासिगिरिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला गणेश फुजा मन्दिरखौ आबुङै लुफुंनो जुनै बे लटारि खेलाखौ होनाय जादोंमोन आरो बे लटारिनि बान्थाखौ मोनगिरिफोरा 15 साननि गेजेरावनो लांफैथारनो थाखाय फुजा खुंफुं आफादनि मासिगिरिया फोरमायो। बेनि अनगायैबो खुंफुं आफाद आरो बिजिरगिरि महरै नुजाथि फैनाय बिजिरगिरिफोरा मा फोरमायखो बेखौ आबुङै मिथिनानै लानि फै। जोंनि बे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नबदिहिरा गामिनि गंजिद' जि गामि सुपानि साफ्रोमबो रायजोनि जि मावनाय दांनाय जि नाजानाय बेनि गेजेरजों जोङो जोबोद नारा नाथाहाय थांनाय 13 खालारनिफ्राय फेब्रुवारि 13 खालारनिफ्राय फेब्रुवारि 19 खालारसिम जोङो गल्डेन जुबलिखौ जोङो जोबोद मोजाङै खुंफुंलांबाय। बेयाव आङो धन्यबाद होगोन आंनि फालिफ्राय जोंनि प्रसासनखौ, आं धन्यबाद होगोन जोंनि पुलिस प्रसासन लोगोसे गभर्नमेन्ट प्रसासनखौ आरो रायजो राजाखौ। बेयाव जोंनि जि रायजोनि गुबुन गुबुन जि जोंनि दालाय आफादाव थानाय बेयाव साफ्रोमबोनि जि मावनाय बेनि गेजेरजों जोबोद गोजोनै जोंनि बे गल्डेन जुबलिया जानानै थांबाय। बेयाव फिसा फिसौ ओरैनो माब्लाबा फिसा फिसौ जायो, बेयाव मेगनाव नांनाय जोंहा जेबो माबा जायाखै, दाङाबाजि जायाखै, जोबोर मोजां जानानै थांबाय। ओंखायनो आङो गासै नायगिरि रायजोफोरखौ प्रसासनखौ आंनि फालिनिफ्राय धन्यबाद जासिदों। लोगोसे जोङो जि गणेश मन्दिर जोंनि नबदिहिरा श्री श्री गणेश मन्दिर बेखौ लुफुंनो जुनै रायजोफोरा जोबोद नाजाबाय दंमोन। बे गणेश मन्दिरखौ लुफुंनो जुनै जोंनिनो गामिजों लोगोसे खाथि खालानि माखासे अइल वेजारफोरा गोबां जोंनो अनसुंथाइ होदों। बे अनसुंथाइया जोंनिया थोजासे जानाय नङा साननानै जोंनि रायजोफोरा गासैबो खौसेयै गंसे लटारि होनांगौ होननानै गासैबो खावलायदोंमोन। बे लेखायैनो सानसुमै सुबुंफोरा गामिनि बेखौ लटारि साब कमिटि मोनसे दाना लानानै जोङो मोन 8थि प्राइज थानाय मोनसे लटारि होलाङो, बे प्राइज मानि। दा दिनै बियो जोंनिनो अनजालु जोंनिनो रेसपेक्टेड मानगोनां मन्टु बर' सार MCLA बिथांनि नुजाथिनायाव आरो जोंनिनो खाथि खालानि जोंनिनो CK प्राइमारि बर' साहित्य सभानि नेहाथारि खरगेश्वर बसुमतारी आरो हिमगिरि बड' हाइस्कुलनि गाहाय फोरोंगिरि सिजेन गयारि सार, जोंनिनो जाला हाइस्कुलनि एसिस्टेन्ट टिचार सबिन बर' सार आरो बारग' नेहाथारि जोंनि CK प्राइमारिनि बिथां बिजु बसुमतारी सार, आरोबाव लन्थिबारि LP स्कुलनि लेङाइ फोरोंगिरि बिथां हेमे ब्रह्म सार, बिथांमोननि जाजखौ लानानै आरो गासैबो रायजोफोरनि नुजाथिनायाव जोङो दिनै बे लटारिखौ मावफुंबाय। बियो माजों माने जोङो बेखौ होबाय, बेखौ मा होनो मोनसे बेखौ जोङो टाचजों होनाय जायाखै, आरो बेयाव गुथि दङमोन। बे गुथिनि गेजेरजों जोङो बेखौ होनाय जादों। बेयो खोब बयनिबो मोनसे गनायथाव मोनसे बे खेला, बेखौ सरासनस्रा बेजोंनो गेलेनाय जायो। गिदिर गिदिर खेलाफोरखौ बिदिनो गेलेनाय जायो। हाउलियावबो आं खोनादों बिदिनो गेलेयो, नाथाय बिथांमोना आखाइजों फिदिङालासिनो सुइस होयो, नाथाय सिस्टेमा एखे। जों बिदि होदों आरो लटारि खेलाखौ होलांबाय रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरगोन? रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायगोन, जायफोरा नोंथांमोना बे प्राइजखौ मोननो हाबाय, आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे फैसाखौ मोजां खामानियाव बाहाय, न'खर जौगानाय खामानियाव बाहाय, बेखौ खावलायगोन। बेनो आरो बान्थाया दंमोन सेथि प्राइजआव 2 लाख रां, बेनिफ्राय नैथि, थामथि, ब्रैथि, बाथि, द'थि आरो स्निथिहालागै
जोंहा दङमोन 20,000 करि मोनफ्रोमबो माबायाव सरि आंना नैथिया 50,000 इनिफ्राय थामथिनिफ्राय स्निथियालागै 20,000 ओमफ्राय दाइनथि जे जोबथामोन बेयाव दङ 1,50,000 रां जे बेखौ जोङो गाबोननो होनो जोङो नाजागोन बिखेक जुदि असुबिदा जायाब्ला जों बेखौ 15 सान जों नेगोन नाथाय ओरैबायदि मालाबा सम फैनोबो हागौ जाय सुबुङा माबा मोनसे कारनाव जुदि हस्पिटाल जाना दङब्ला बिथाङा जुदि जोंजों मोजां जुदि कानेक्सन खालामोब्ला जों बेखौ जोङो एसे नेगोन आरो दानो प्रेक्टिकेल जुदि असुबिदा जायोब्ला जोङो 15 साननिख्रुइ जोङो उनसिमबो नेगोन आरो 15 साननि गेजेराव जोङो लांफैनांगौ होननानै नोंथांमोनखौ जों खावलायगोन जायफोरा प्राइजखौ मोननो हादों गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनि सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय आङो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय जोङो नैबे श्री गणेश मन्दिर कनस्ट्राक्सन कमिटिनि बानजायनायाव खुंफुंनाय लटारि खेला दा बे लटारि खेला गेलेनायाव जोंखौ बिथांमोननि कमिटिया जोंखौ बिजिरगिरि महरै सायख'नाय लेखायै जोङो बेहाय नुजाथिफैदोंमोन दा बेहाय फैनानै जोङो लटारि खेलाखौ जोङो मोजाङै गेलेनायखौ नुनो मोन्दों आरो बेहाय जोंनो जिहेथु जोंनो जाज महरै दंमोन बेनिखायनो बिथांमोननि जिखिनि खेला होनाय बा लटारि गेलेनाय बेयो मोजाङै जाफुंदों होननानै आं सानदों आरो बे खेला होनायनि गेजेरजों बिथांमोननि जिखिनि जायगानि जौगानाय बियो जाफुंसारदों होननानै आङो मिजिं थिनाय जाबाय बिथांमोनहा हाउसि होननाय मोनसे एपारेटासजों बेखौ खुंफुंनाय जादों खेलाया जेनुइनानो जादों मानोना जोंनो बेहाय बिजिरगिरि महरै जोङो दङमोन जिहेथु बेनिखायनो जोङो बे बिजिरनायनि गेजेरजों जों नुनो मोनबाय खेलाया थारैनो जादों आरो मोजाङैनो जादों होननानै आङो बुंनो सानो रायजोनिथ' जेबो अजद थानाङा मानो होनबा जोंनि नोजोराव जायखिजाया खेलाया मोजाङैनो जादों रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों आङो जाहाथे बेहाय जिहेथु 9 प्राइज दङ दा बेहाय 7 मानसियाल' मोनगोन दा बेहाय जायफोरा बिथांमोना मोनाखैमोन बिथांमोना दुखु जानाङा आरो बे जायफोर लटारि लादों बिथांमोना नैबे श्री गणेश मन्दिरनि कनस्ट्राक्सन कमिटिनि मुङाव दान होदों होननानै आङो बेखौ सानना लाथों होननानै बिथांमोनखौ खावलायनाय जायो